खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गारि मटरनि टेक्सनि बेलायाव गोख्रों जादों रायजो सरकारा टेक्स होनांगौआ जुदि 30 साननि बारा जालाङोबा बेफोर गारिफोरखौ ब्लेक लिस्टआव दोननाय जागोन होननानै फोरमायदों प्राइभेट बा कमार्शियेल गारियानो जाथों मानो टेक्स होनांगौआ जुदि 30 साननि बांसिन जायोबा बेफोर गारिफोरखौ ब्लेक लिस्टआव दोननाय जागोन होननानै फोरमायदों आरो गारिफोरखौ ब्लेक लिस्टआव दोनोबा जेबो खामानि मावनो हानाय नङा टेक्स होनो हानाय नङा पलिउसन बानायनो हानाय नङा गारिखौ फाननो हानाय नङा आरो सालायनोबो हानाय नङा होननानै सांग्रांथि फोसावदों डिटिअ मावख'निफ्राय आरो आरसिआव थानाय टेक्स बिलिट आपटुआव नायोब्लानो टेक्स होनायनि समसिमाखौ नुनो मोनगोन होननानैबो फोरमायदों रायजोआव फिन एनकाउन्टार सनामाला सेखनाय आरो दाखाथि केसआव रनेश दैमारि उफ्रा मुं राजु मुंनि सुबुंनि सायाव एनकाउन्टार खालामदों आसाम पुलिसा एनकाउन्टार खालामनायजों गोब्राब जोखोम जानो गोनां जादों रनेश दैमारिया उनाव फाहामथायनि थाखाय जिएमसिएच देहा फाहामसालियाव थिसननाय जादों दिसपुर पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला गुबुन केसआव रनेश दैमारिया जोबथेसालियाव दंखायोमोन नाथाय आरो 10 एप्रिलावसो जोबथेसालिनिफ्राय गबोदोंमोन दिसपुर पुलिसनिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि 17 एप्रिलाव बरबारियाव सेन सेखनायाव लोब्बा दंमोन बेनि अनगायैबो मोनबा सेन सेखनायजों लोब्बा दंमन जालुकबारियावबो पिस्तल दिन्थिनानै आइजोनिफ्राय माला सेखदोंमोन होननानै फोरमायथिदों बे दायावनो रनेश दैमारिखौ नागिरनाय जागासिनो दंमोन दा नलबारिनिफ्राय रनेश दैमारिजों लोगोसे महिदुल हकखौ हमनो हानाय जादों होननानै फोरमायथिदों जायनाखि बिसोरनाव पिस्तलबो दं बेनिखायनो बे दोनखोमानाय पिस्तलखौ ससलाव लायनो थाखाय थांदोंमोन बेयावनो बिसोरो पुलिसनि सायाव गुलि गावदों जाहोनाव पुलिसा जिउ रैखाथिनि थाखाय बिसोरनि सायाव गुलि गावफिननो गोनां जादों होननानै फोरमायथिदों जाय गुलिया रनेश दैमारिनाव नांदों आरो गोब्राब जोखोम जादों होननानै फोरमायथिदों दा रनेश दैमारिखौ फाहामथायनि थाखाय जिएमसिएच देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानैबो फोरमायथिदों दिसपुर पुलिसा दिनै 1 मे 35थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान बिथांनि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै दिल्लीनि कैलाश कल'नियाव दिनै बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै दोंसे लामाखौ बेखेवगोन आरो बे लामाजोंनो नांजाबनानै थानाय चौकआव 9 फिट गोजौनि बिथांनि मुसुखाखौ गायसननायजों लोगोसे बेखेवनाय जागोन मिरुनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा लामाखौ बेखेवनायजों लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बेखेवगोन बेनि उनाव कैलाश कल'नि पार्कआव सुबुं गौमा हाबाफारि लागोन आरो बियो जोंनि थाखाय जारिमिनारि सान जागोन होननानै बुंथिदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा लोगोसेनो दिनैनि सानाव एबसुनि बानजायनायाव आसाम आरो सोनाब बंगआव 5 लाख आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि लादों आसामाव मोन 16 जायगायाव बेखेवनाय हाबाफारिखौ लाइभ स्ट्रिमिं खालामनाय जागोन होननानै फोरमायथिदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो बिबारजों मान बावनाय आरज खालामनाय हाबाफारि दङ होननानैबो फोरमायथिदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा एटिएमनिफ्राय खेबबानि बांसिन रां दिहुनोबा दानिया होनो नांसिगोन 23 रां एटिएमनिफ्राय रां बख'नायनि बेलायाव चार्जखौ सिगांनिफ्राय बांहोनाय जासिगोन आरो दिनैनिफ्रायनो बेखौ बांहोनाय जागोन सिगांनि समाव 24 रां होनो गोनां जायोमोन दिनैनिफ्राय 23 रां होनो गोनां जागोन थाखानाय नियमनि बायदियै गावनि एकाउन्टनिफ्राय एटिएमनि गेजेरजों रां बख'योबा खेबबासिम बेसेन नाङालासे बख'नो हायो आरो खेबबानि बांसिन एटिएमनिफ्राय रां दिहुनोबा दानिया 23 रां होनो गोनां जासिगोन नाथाय गुबुननि एकाउन्ट अदेबानि गुबुननि बेंकनिफ्राय एटिएमनि गेजेरजों रां बख'योबा मेट्र' सिटियाव खेबथाम बेसेन नाङालासे बख'नो हागोन आरो नन मेट्र' सिटियाव खेबबासिम बेसेन नाङालासे बख'नो हागोन खेबबानि बांसिन एटिएमनि गेजेरजों रां बख'योबानो दानिया होनो नांसिगोन 23 रां एटिएमनिफ्राय रां बख'नायनि अनगायैबो बेलेन्स नायनायनि बेलायावबो गुबुन गुबुन बेंकआव गुबुन गुबुन चार्ज लानाय जागोन माखासेयाव 10 रां लानाय जागोन आरो माखासेयाव 11 रां लानाय जागोन बेबायदिनो गुबुन गुबुन बेंकआव गुबुन गुबुन रां लानाय जागोन नाजायोबा जाफुंनो हायै जेबो गैया आरो जाफुंसारनायखौ बैसोआ लाखिनो हाया नंगौ बे खोथाखौ फोरमान होदों 60 बोसोर बैसोनि सासे आइजोआ 60 बोसोर बैसोनि रिना प्रभा नेवक बिथाङा हायार सेकेन्डारि आनजादाव 57 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों लेटार मार्क लानानै देग्लायनि हायार सेकेन्डारि आनजादाव 57 जौखोन्दो मोननानै उथ्रिसार जानो हादों लखिमपुरनि थागिबि रिना प्रभा नेवक बिथाङा सिगांनि समनिफ्रायनो बिजाब फरायनो जोबोद मोजां मोनोमोन होननानै फोरमायथिदों बिथाङा बे लेखायैनो हायार सेकेन्डारि आनजादखौ होदोंमोन आरो मोजां फिथाइ खालामनो हादों होननानै गावनि गोजोननायखौ फोरमायथिदों बिथांजोआ ओजोंहाय उदालगुरि जिल्लानि भेरगाव साब डिभिजननि सिङाव थानाय खावसुमाखा गामिनि बिब' बिनानाव जावजा 3आबो फार्स्ट डिभिजन लाखिनो हादों फार्स्ट डिभिजन लाखिनो हानायजों बिथांमोननि जि नाजानाय बेखौ बाख्नायनायजों लोगोसे ओनसोलावनो मोनसे गोग्गानाय लाबोदों बिथांमोनहा
कलकातानि गंसे हटेलाव गिख्रंथाव अर नांदों। अर नांनायजों 14 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। अर खामनाया ओरैबायदि गिख्रंथावमोनदि गंजि अर खोमोरग्रा गारिया फैनानै फ्राय हरसे अर खोमोरनो गोनां जादों। बेनि उनावसो गासैबो अरखौ खोमोरजोबनो हादों। मोनानि 8:15 लानानै फुंसिम अरखौ खोमोरनो गोनां जादों। अब्लाबो 14 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 13नि गोबाङा जोखोम जानो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला कलकातानि बुरा बाजाराव थानाय ऋतुराज हटेल, जाय दथालानि बिल्डिंमोन आरो मोन 42 खथायाव फ्राय 88सो सुबुंफोर दंमोन, नाथाय बेयाव अर खामनायजों 14आनो जिउ खोमानो गोनां जादों। 14नि मादाव सासेया गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय बिल्डिंनिफ्राय बाज्रुमनानै जिउ खोमानो गोनां जादों आरो गुबुन 3 हां मोनैनि थाखाय उखुन्दैनि जाहोनाव जिउ खोमानो गोनां जादों। मा जाहोननि थाखाय अरा नांजेननाय बेखौ नायबिजिरनो थाखाय सोनाब बंगनि गिबि मन्थ्रिया स्पेशल इन्वेस्टिगेशन टीम दानो थाखाय बिथोन होबाय। ओजोंहाय जाथायखौ लानानै प्राइम मिनिस्टार अफिसनिफ्राय दुखु मोननाय फोरमायथिनायजों लोगोसे जिउ खोमानांनाय नखरनो 2 लाख रां आरो जोखोम जानांनायफोरनो 50,000 रां होनो थाखायबो फोसावबाय। हटेलाव थांनाय लामाया फिसा जानायनि थाखायनो अर खोमोरग्रा गारिया नांगौ बायदियै थांनो हायाखै आरो नांगौ बायदि अरखौ खोमोरहैनो हायाखै होननानै फोरमायथिदों, जायनि जाहोनाव अरा गिख्रंथावसिन महर मोनदों आरो 14 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइखौ मैया फोसावनानै होबाय, जेराव आर्ट्सआव 81.03 जौखोन्दो फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों। आर्ट्सआव गासै 2,22,756 फरायसाफोरा आनजाद होदोंमोन। बेनि मादाव 1,83,745 फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों। बाक्सा जिल्लायावनो बयनिख्रुइबो बांसिन फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों। 94.21 जौखोन्दो फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों। गासै 49,577 फरायसाफोरा फार्स्ट डिभिजन मोननो हादों। 80,650 फरायसाफोरा सेकेन्ड डिभिजन मोननो हादों आरो 53,518 फरायसाफोरा थार्ड डिभिजन मोननो हादों। साइन्सआव 84.88 जौखोन्दो फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों। 56,909 फरायसाफोरा आनजाद होदोंमोन। बेनि मादाव 48,309 फरायसाफोरानो उथ्रिसार जानो हादों। बेनि मादाव 25,829 फरायसाफोरा फार्स्ट डिभिजन, 19,286 फरायसाफोरा सेकेन्ड डिभिजन आरो 3,196 फरायसाफोरा थार्ड डिभिजन मोननो हादों। साइन्स स्ट्रिमनि बेलायाव सोनाब कार्बि आंलंआव 100 जौखोन्दो फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों। ओजोंहाय कमार्सआव 82.18 जौखोन्दो फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों। गासै 17,746 फरायसाफोरा आनजाद होदोंमोन। बेनि मादाव 14,584 फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों। 6,519 फार्स्ट डिभिजन, 5,760 सेकेन्ड डिभिजन आरो 2,305 थार्ड डिभिजन। साउथ सालमारायाव 100 जौखोन्दो फरायसाफोरा कमार्सआव उथ्रिसार जानो हादों। ओजोंहाय भकेशनेलाव 68.55 जौखोन्दो फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों। बिश्वनाथ, लखिमपुर, नलबारि आरो श्रीभूमि बेफोर जिल्लाफ्राव 100 जौखोन्दो फरायसाफोरा भकेशनेलाव उथ्रिसार जानो हादों। ओजोंहाय बिटिआरनि बेलायाव कमार्स स्ट्रिमाव बाक्सायाव 98.20 जौखोन्दो, चिराङाव 98.15 जौखोन्दो, तामुलपुराव 96.99 जौखोन्दो, उदालगुरियाव 81.39 जौखोन्दो, कक्राझाराव 69.34 जौखोन्दो फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों। साइन्स स्ट्रिमनि बेलायाव बाक्सायाव 96.66 जौखोन्दो, चिराङाव 90.54 जौखोन्दो, तामुलपुराव 89.89 जौखोन्दो, उदालगुरियाव 91.62 जौखोन्दो आरो कक्राझाराव 77.12 जौखोन्दो। आर्ट्सनि बेलायाव बाक्सायाव 94.21 जौखोन्दो, तामुलपुराव 88.29 जौखोन्दो, चिराङाव 87.58 जौखोन्दो, उदालगुरियाव 78.93 जौखोन्दो आरो कक्राझाराव बे खेबावबो बयनिख्रुइबो उनसिन 77.32 जौखोन्दो फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों। इसोरखौ नागिरनो थांनानै थैनायनि खुगायाव गोग्लैनो गोनां जादों 7 सिबियारिफ्रा। थानसालिनि वाल बायसिननायजों 7 सिबियारिफ्रा जिउ खोमानो गोनां जादों आरो गोबाङानो जोखोम जानो गोनां जादों। अन्ध्र प्रदेशनि विशाखापटनामाव थानाय सिमहा चालाम थानसालियाव जादों बे जाथाया। गोरलै वाला बायसिननानै 7 सिबियारिफ्रा जिउ खोमानो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला थानसालियाव बोसोरारि सभा खुंनाय जादोंमोन, जेराव गोबां सुबुंफ्रा होंगो दोंगो जादोंमोन। बेयावनो थानसालिनि सिङाव हाबनो थाखाय टिकेट लानो थाखाय गोबां सुबुंफोरानो सिरियाव थादोंमोन। बे समावनो
वाल बायसिनदों जायजों 7 सिबियारिफ्रा जिउ खोमानो गोनां जादों आरो गोबाङानो जोखोम जानो गोनां जादों। गोबां सुबुंफोर थांनायनि जाहोनाव सुबुंफोर थानो थाखाय बा सिबियारिफोर थानो थाखाय टेन्टबो लुनाय जादोंमोन, नाथाय हाजो जायगा जानायलाय गोबां अखा हाबाय थानायनि जाहोनाव हाया गुरै जादोंमोन। बेनि उनाव टेन्टआ वालाव बायसिनहैदों आरो वाला गोरलै जानायनि जाहोनाव सिबियारिफोरनि सायाव गोग्लैसिनदों, जायजों 7 जिउ खोमानो गोनां जादों। जाथायखौ लानानै प्राइम मिनिस्टार अफिसनिफ्राय दुखु मोननाय फोरमायथिनायजों लोगोसे जिउ खोमानांनाय नखरनो 2 लाख रां होनो थाखाय फोसावदों आरो जोखोम जानांनायफोरनो 50,000 रां होनो थाखाय फोसावदों। ओजोंहाय अन्ध्र प्रदेशनि गिबि मन्त्रि चन्द्रबाबु नायडु बिथाङाबो थैनाय नखरनो 25 लाख रां होनो थाखाय फोसावदों। गंसे मटरसाइकेल बायोब्लानो नोंथाङा टिभि मोननो हागोन। मणिपुराव थानाय हन्डा श'रुमा गेदेर अफार लानानै फैदों। रंजालि बैसागोनि थाखाय गेदेर अफार लानानै फैदों मणिपुराव थानाय हन्डा श'रुमा। नोंथाङा जुदि मटरसाइकेल नङाबा स्कुटि बायोब्ला बेसेन नाङालासे गंसे मिक्सार ग्राइन्डार, 2 हेलमेट, 3 लिटार पेट्रल मोननो हागोन। बेनि अनगायैबो SP 160 मडेलनि मटरसाइकेल बायोब्ला 32 इन्सि गुवारनि टिभिबो मोननो हागोन। गोख्रै नोंथाङा बेफोर खाबुफोरखौ लादो, मानोना रंजालि बैसागुनि मुङाव फोसावनाय बे गेदेर अफारा गोलाव समनि थाखाय थानाय नङा। मोजाङै मिथिबावनो थाखाय 8486635721 नङाब्ला 7002601255 बे जानबुं नाम्बारावबो फोनांजाबनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।